So hello लोगोफोर welcome back to my channel तो गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव बरायहरलायबाय लोगोफोर तो दिनैहाय गोबाव जों मोनसे शर्ट ब्लग लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर तो मा होनो लोगोफोर न'आव थाबाय थानो बानानै एसे बेरायहैनो नागिरदों आरोना लोगोफोर तो हाजो सेर सेर बेरायहैगोन लोगोफोर तो न'आव थाबाय थाबाबो खर' गाज्रि जायो नालाय लोगोफोर ओंखायनो दिनै आउटडोर ब्लगखौनो लाबोस्राबाय आरोना नोंसोर नायलांबाय थादो लोगोफोर आङो बहा थाङो भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन लोगोफोर आरो आंनि भिडिअ लाबोनायखौ मोजां मोनोबा लोगोफोर लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर हाजो सेर सेर मोनफैबाय आरोना नै जायगाया नायदो आरोना जा समायना लोगोफोर ओमफ्राय आं हारसिं ओंखारबोदों आरोना उनावहाय मा होनो लोगोफोरखौबो मोनबाय थाया नालाय गावबागाव खामानि गावबागाव हारसिंनो हान्थिनांगोन लोगोफोर बेखायनो हारसिं फैदों आरोना लोगोफोर गासिनो आरोना मोनसे मोजां जायगायाव लोगोफोर दसेनि उनाव नुनो मोनथारसिगोन दसे नेबावदो सब ग्रीन ग्रीन आरोना लोगोफोर जायगाफ्रा नैबे दंफां सिंजोंनो थांनांगौ आरोना लोगोफोर जायगायावहाय तो नोंथांमोना लोगोफोर जायगाखौ एसेबाबो हमनो हाखाबाय जानांगौ मा जायगा मोजां बानाया खाथ्रा लामाया लोगोफोर जायगायाबो खाथ्रा नै आरो मानख्लायबाय वाव नैबे हाजो सेराव बेरायनो फैदों आरोना लोगोफोर नैबेयावहाय बरिया लांदां लांदां ग्रीन ग्रीन गोजा आरोना बेफोरथिं बहुद बुस्थु बिबार साजायनायबो दङ लोगोफोर दा देखायलांजोबगोन आरोना आङो जेराव बार नाङै दसे जिरायनोसै सान्दुं गोसाथार बिराद सान्दुं गोसा नै लोगोफोर ओरैबायदि ओमफ्राय दा जायगा नागिरनोसै आरोना बरिया बार नांनाय बेयाव दसे जिरायनोसै फटक माखासे लानोसै हारसिंनो आरोना ओमफ्राय बहुद बेफोरथिं नै न' दं आरोना लोगोफोर बे न'फोराव नाइट स्टेबो खालामनो हायो आरो बिउटिफुल नायदो जायगाखौ वाव जायथिं आरो नै ओरै नै बेयावहाय लोगोफोर गराय मासे दं आरोना इनि गांसो जागासिनो आं जुम खालामनि इनि गराय
बैयाव हनै मालाय जरासे दङ जरासे दङ बेयावहाय आरो बैथिंजाय सासे दङ बे आं बायदि हारसिं आरो इयो ओइलाय झुला जाबाय थादों भिउआ नैबेनिफ्राय मोजांथार आरोना बिथिंजाय नैबिथिंजाय हाजो लोगोफोर ओमफ्राय नैबिथिंजाय हाजोनि गाहायाव आरोना नै ओरैजाय लोगोफोर ओरैबायदि मोजां थान्दा जिरायना दंबाय थायो आरोना सिखारनो गोसो जायाखै दा दसे थाबावनानै लोगोफोर एसे जायगाखौ मोजां देखायनोसै आरोना देखायनानै नोंसोरो जायगाखौ माबायदि मोनखो मा जायगामोन बेखौ नोंसोरो लिरहरदो आं जायगाखौ खोन्थालायला आरोना लोगोफोर नोंथांमोनहा फ्रायानो सिनायखायो जानांगौ बे जायगाखौ नोंसोर कमेन्टआव लिरहरदो आरोना आरो सोर सोर फैखो बेखौ लिरहरदो आरोना लोगोफोर ओरैबायदि बरिया बार फैगासिनो दायो सिखारनो बादों आरोना जनायनिफ्राय लोगोफोर भिडिअ बानायनो बागासिनो आङो बारनि थाखायनो ओमफ्राय नैबेफोरखौ नाय आरोना नै लोगोफोर आं दायो भिडिअ लाबाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय नैबेयावहाय गाखोग्रा दं आरोना बेयाव ओरै गाखोजायो जनानै जलदब गोलैसै आरो बिदि गाखोजायो आरोना ओमफ्राय नैबेयाव थ्रि बेयाव गाखोना नायनो लोगोफोर बेयाव मोजां जागोन बेखौ मा होनगोन रुट ब्रिज गाखोना नायबाय आरोना गाइस औ गिदों माथो लोगोफोर बरिया आरोना गाखोना जिबुं मोनलायलै गाइसमोन ओमफ्राय नैबेयाव टायारनि सोलायबाय ओमफ्राय नैबिथिंबो नै दङ आरोना बहुत आइटेम्स गेलेग्रा लोगोफोर नै लोगोफोर सिनारिफोरा माबायदि मोजां मोजां आरोना ओमफ्राय नैबे लामाखौ ओरैबायदि मोजां नुयो आरोना लोगोफोर नैबे लामाखौ नायदो आरो असाम बिउटिफुल आंखौ माथो बिदि नाय केन'का देखाबायसि ओमफ्राय लोगोफोर नै जायगायाथ' नोंसोरो बुंहरदों माबायदि ओमफ्राय नै बिथिंजाय नै फिसा फिसा कटेज दं आरोना रेस्ट लाग्रा ओमफ्राय नै बिदि अपेन जायगा बिराद दं आरोना नै साइज बे केमेरायाव इस हैट केमेराया मादिबा जाना होदों स' लोगोफोर आङो गिदिंनानै दायो थांफिनसै आरोना ओमफ्राय मेन माबाखौ साइन बर्डखौ आं दायो देखायलांसै आरोना लोगोफोर लास्टनि नै बिथिंजों दं आरोना साइन बर्डआ लोगोफोर नायदो नैबे आरोना लोगोफोर स' लोगोफोर दायो फैफिनबाय आरोना न' फारसे थांगासिनो दायो लोगोफोर ओमफ्राय बारा गोबाव थायासै आरोना नै
दा बेलासिनि भिउआ लामानिया माबायदि लोगोफोर साफा हारसिंबाबो बेरायदों आरोना लोगोफोर मा खालामनो